मैगं हाग्राफोरा जानानै Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ आरो बेफोरखौ जों बरायनो थाखाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहा माने फुजा दङ आरोना बरमानि फुजा बोथोरनि आरोना ओमफ्राय न'आव मोनफैलायबाय आरो आङो दाखालि थांदोंमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय दायो न'आव देखायलांसै बुरजा जाजागोन आरोना मानसिफोरा 40-50 जनसो जागोन आरोना ओमफ्राय बिदिनो फागि मेला जालायलायो नालाय लोगोफोर जोंनि फुजायाहाय ओमफ्राय नोंथांमोनखौ देखायलांनोसै मा बोरै जायो नोंथांबासो स' बिदिब्ला गावनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना स' स्टार्ट खालामसै आरोना नायलांबाय थानोसै माबाफोरा जानानै गावानि माबायाव हाबनाय थाइजौ लादोंमोन खोमा इसोरो थाइजौ लायनो थांदोंमोन खोमा मानसिफोरा सानखौ थांनाय नङा उनालाय जाफैबाय अ फिथाइ जाबाय ओइ खोनासबै आं भिडिअ मानसिफोर गैया सिरि ओइ ini kau mana kau mana sini ayo gerak mak ayo tambah video nih hasilnya nih saya hasilnya dede atha satni kursi sampai neki zaman kesini nah hindra nanya sorry Udah संबाय दं जाहा नै बांकाराव जाहा माबा सासे सामब्राम हाबाय दं सासे माबा मस्ला बासिबाय दं बे मस्लाबो दं फाजाबो दं मोनसे दालि संबाय नै दालि मटर आलु जाला सामब्राम प्याज काट रहा है जोंना बारियावसो जायो नालाय फुजाया ओमफ्राय नायलां खोनसेनि र' आरोना ओमफ्रायो जगार खालामबाय दं आङो दा थांनि र' बारि थाबायलांबाय थानि गुजुनाय जादों लोगोफोर लोमजादों ओमफ्राय माथो आंना एसे थरायदों आरोना ओमफ्राय मैया दाख्लैनिफ्राय लोमजाबाय दं आङो नोंथांमोननो देखायलांनि आङो बारियावबो आरो लुथुगुर फिथाइ माखानाय फिथाइया जगार खालामबाय दं थालिरमोन Kota beli mana lu? Baik jauh bro. Ini di jago ini, jago. Ini. Saldo kali. Nah yo, misalnya. Saldo pun. Saldo pun di ini tuh. Mama hodo थालिरा ओइनो हासुने निस्कल दोङो नै एसे जागोन दादि फसबो ओइ ओयो ह मबाइल आवरे थांद ओयो आगलाव ओइयो खरसाराव अ खायनि खर' दे
바로 이거 오래겠나? 우리 이거. 이네 탕바이 좀. 타봐. 바로 가기 바로 이제는 나는 예 그런 줄 알았으면 먹기만 해. 그 아이고 거부를 나기 전에 얘네 그러니 줄 알았지. 아까 설탕하는 이제 그런 거랑 나한테 뭐도 못해 놓고는 다 쓰는데 갚아라 그런 거랑 무슨 사실 같은 나는 왜 나빠는 그 카피 전나는 저는 뭐 설거지하는 거 서티키 너네 지나서 같은 나는 저는 야 세븐 나는 뭐도 못하 바로 가기 바로 누기는 것도 벨기 나는 그런 줄 알았으면 설탕 맞으면 내 가버란 그냥 그 나는 내 이런 그런 줄 알았으면 우론이 그런 게 아니고 무슨 야 그냥 보내 또 놓고라 아를 나무 또 놓고라 되네 속으로 또 놓고라 잘라지 나는 그런 줄 알았으면 아니 사기도 셰프 함돼 아니 마마 좀 Berma bener zanse. Đâu là đâu? Terima kasih. Bepari makanya, bepar tadi. Alu musla. Boranda. Mau betul apa ini? Berapa? Video. Sekarang denger ini. Soyabean, alu, segenap भाजा, बोरमा बेदर भाजा, ओमफ्राय नैयो मामा mana बयलार भाजा, बे थालिर फस्लाबो दङ, ओमफ्राय नै अनलाजों दाउ, ओमफ्राय ओंखाम जानोसै आं दा. बोरमा भाजा दसे. अनलानि दाउ. Gitu kan? Tutusin. Tutusin. Kayak sana. Tolong. Ih, belum. Lagi